खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 4 आगस्ट 2023 बाराय जेबो शुक्रबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। साहा गुवाहाटीआव सावथुननि थाखाय शुटिं खालामबाय थानाय समावनो फांसे जोबोर गिदिर दंफाङा मानसिफोरनि सायाव गोलैसिननायाव 4 सुबुङा गोब्राब जोखोम जादों आरो गुबुन 2 सुबुङा थैहां थासारियाव फाहामसालियाव फाहामथाय लाजागासिनो दङ। बिसोरनि मुङा जाबाय प्रमद दास आरो मृदुल दास। दा बिसोरखौ जेएनआरसि हस्पिटालाव गाज्रि थासारियाव फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। गुजरातनि सूरतनि सिङाव थानाय मोटा बरसारायाव गंसे केमिकेल फेक्टरियाव गाज्रि गेस मोनामनानै कम्पानियाव खामानि मावबाय थानाय 4 मावथिफोरा अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय 4 मावथिफोरनि मुङा जाबाय इम्तियाज पाटिल 45 बोसोर बैसोनि, आमिन पाटिल 22 बोसोर बैसोनि, बारुन बासाबा 22 बोसोर बैसोनि आरो रागा राम 54 बोसोर बैसोनि। हिन्जाव खारनाय हौवा दोनखारनाय बेफोरनि सायाव एक्स एनडिबि आफादा गोख्रों नोजोर लाखिदों। बर' हारिनि दानि थासारिखौ नोजोर होयोब्ला बुहुमनि देरसिन जुरासिक पार्कआ गोमालांनाय बायदिनो बर' हारियाबो सानसे समाव गोमालांगोन होननानै बारग' एनडिबिनिफ्राय रोखा बुंथिदों। निउसाव जेब्ला नोंथांमोना जेब्ला फोसावो जों नुयो फेसबुकाव दिनै सोरनिबा हिन्जावा सोरबा हौवाजों सोरबा हौवाया सोरनिबा हिन्जावजों दिनै लांखारगासिनो। बेबायदि जुदि जाबाय थायोबा जोंनि न'खरा बायलांगोन। बै न'खराव दिनै गथ' गथाय दङ जों नुदों। सोरबा आइजोआ 2 गथ'खौ गारनानै गुबुन हौवाजों खारदों। बै गथ'फोरनि भबिष्यतआ मा जागोन? जों नुयो जारिमिनाव बुहुमनि बिखायाव थानाय बयनिख्रुइ देरसिन जुनार जुरासिक पार्कआ गोमालांबाय। बेबायदि बर' हारियाबो बुहुमनि बिखानिफ्राय गोमालांगोन बेखौ नोजोर बोनानै बारग' एनडिबिफोरा गिखांनाय मोन्दों। एनडिबिआ 34 बोसोर जिगोलाव मोनसे हाथियारनि संग्राम खालामदोंमोन। बे संग्रामा जोंहा थोंजोङै जुदि बुङोब्ला जोङो हारि बायदियै गावनि हायाव राजखान्थियारि मोन्थायखौ लानानै जोंनि हा हु अधिकारखौ लानानै देरगा दुर्गायै मानसि बायदि थांना थानायनि थांखिजोंनो एनडिबिआ 34 बोसोर गिख्रंथाव हाथियारनि संग्रामखौ खालामदोंमोन। आरो बे संग्रामाव दिनै बे थांखिखौ हमथाबनानै जोंनि मुंख्लंफोरा गावनि बेसेन गोसा थै जिउखौ बावसोमनानै हारिनि थाखाय अर्थात जोंनि इयुन मोजांनि थाखाय बिथांमोना गावसोरनि बेसेन गोसा जिउनखौ दान होनानै गालांबाय। स' दिनै मुंख्लंफोरनि बे बावसोमनायखौ जोङो नोजोर बोनानै बिथांमोना जाहाथे जों हारिखौ बुहुमनि बर' हारिया जाहाथे जों बुहुमनि बिखायाव हारि बायदियै मोजाङै थांनानै थानो हायो, गासै बिथिङावबो गोगोयै थांनानै थानो हायो, बे सार्थजोंनो बिथांमोना जाहाथे गावसोरनि बेसेन गोसा जिउखौ बावलांबाय। बिथांमोननि जिउ बावनायखौ जोङो नोजोर बोनानै गोथाङै थानाय दिनै बारग' एनडिबिफोरा समाजारि फोसाबनायनि बेलायाव दिनै जों खामानि मावदों। समाजखौ जों मानो फोसाबनो नागिरदों? समाजा जुदि जेंनाजों बा समाजनि बेरेखाजों जुदि समाजा थांनानै थानांगौबा जुदि समाजा जुब्रिया जागोन। समाजा जुब्रिया जायोब्ला ओनसोला जुब्रिया जागोन। ओनसोला जुब्रिया जायोब्ला हारिया दिनै जुब्रिया जागोन। बेवहाय नोजोर बोनानै मुंख्लंफोरखौ बिथा खालामनानै दिनै जोङो समाज फोसाबनायनि सायाव गोरा गोख्रोङै बारग' एनडिबिफोरा खामानि मावनो लादों। स' दिनैनि तारिखआव जों जागायजेनबाय। बेयो मोनसे फिसा जागायजेननाय जोंनि थाखाय। दिनै जोङो पस्टारिं खालामदों। 25 बोसोर बैसोनि उन्दै बर' गथ'फ्रा हौवासा हिन्जावसा बिथांमोना फेनाय मुवा बाहायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। फेनाय मुवा होनबा दिनैनि तारिखआव जों नुयो ड्राग्स, गांजा, सिगारेट, जौ अनेक बायदि रोखोमनि फेनाय मुवाफोरा जोंनि गेजेराव मोनफैदों। आरो बेबायदि मुवाफोरखौ दिनै जोंनि यांफोरा सेंग्रा सिख्लाफोरा दिनै बाहायनानै गावखौ दिनै नस्थ' खालामनायजों लोगोसे हारिखौबो दिनै नस्थ'नि लामाजों लांनायखौ दिनै बारग' एनडिबिफोरा नुदों। आरो बेनिफ्राय दिनै जों नुदों समाजाव जुब्रिया खालामनाय माखासे जेंना। निउसाव जेब्ला नोंथांमोना जेब्ला फोसावो जों नुयो फेसबुकाव दिनै सोरनिबा हिन्जावा सोरबा हौवाजों सोरबा हौवाया सोरनिबा हिन्जावजों दिनै लांखारगासिनो। बेबायदि जुदि जाबाय थायोबा जोंनि न'खरा बायलांगोन। बै न'खराव दिनै गथ' गथाय दङ जों नुदों। सोरबा आइजोआ 2 गथ'खौ गारनानै गुबुन हौवाजों खारदों। बै गथ'फोरनि भबिष्यतआ मा जागोन? बिथांमोननि इयुनजों दिनै हारिया ओनसोला दिनै नांथाबनानै दङमोन। बे 2 गथ'फोर जाय बिमाया दिनै गावनि गथ'खौ गारनानै खारलांदों, गुबुन हौवा लाहैदों। थ' बेबायदि थांबाय थायोबा जोंनि समाजा ओरैबायदि मोनसे एबनर्मेल अबस्थायाव सहैगोन। आरो बे अबस्थायाव सहैबा जोङो जाथि हिसाबैनो बुहुमनि बिखानिफ्राय दिनै गोमालांगोन। जेरै जों नुयो जारिमिनाव बुहुमनि बिखायाव थानाय बयनिख्रुइ देरसिन जुनार जुरासिक पार्कआ गोमालांबाय। बेबायदि बर' हारियाबो बुहुमनि बिखानिफ्राय गोमालांगोन बेखौ नोजोर बोनानै बारग' एनडिबिफोरा गिखांनाय मोन्दों। आरो जोङो दिनैसिमबो जोङो आरामै गावनि पार्सनेल लाइफनि सिन्ताधाराजों खामानि मावनो दिनै बेबायदि जेंनाफोरा जोंखौ थोनाखै। समाजनि थाखाय नोंथांमोना दावगाबाव होननानै जोंखौ दिनै बे जेंना आरो जोंनि मुंख्लंफोरा दिनैबो इनकारेज खालामबाय थादों। स' बेबायदियै जोङो नैबे दिनैनि बे फिसा हाबाफारिखौ जों जागायजेनदों। आरो बिभिन्न फैबाय थानाय समफोराव जोंहा माखासे स्ट्रेटेजि पलिसिफोर दंबावो। बेबायदियै जोङो खामानि मावनानै जोंनि जेंनाखौ जोङो जेरैखि जाया जोङो फोसाबनानै लागोन। जोंनि समाजखौ गोग्गो खालामनो जोङो सान हर खामानि मावगोन। आङो एनडिबिआव
जि गोलाव सम गावनि समखौ होबोबाय आंनि एक्सपिरियेन्सआव आङो माखासे रोखा जादों दिनै जोंनि समाजाव जि जेंनाफोरा नुदों अर्थात उन्दै उन्दै गथ'फोरनि जि जेंना बे जेंना नुजानाया गिबिसिनथारावनो बिमा आरो बिफा अर्थात गार्जेननि जेननाय। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।